दिनै बयबो ससियेल मिडियायाव गासैबो नुगासिनो दङ। दिनै आङो बिथां बाजैनि भिडिअखौ नुनानै आं थारैनो गमायनो दुखु मोनदों। आरो जोंहा जा घटना दिनै जालांदों बे जोंनि ट्राइबेल बेसाफोरनि सिगाङाव बा जिउआव बेखौबो बिदिनो सारा दुनिया दिनै नुदों। नाथाय बिनि बिकल्प माब्ला मा जागोन बेखौ रावबो दिनै बुंनो हाया। दिनै आं दिन्थिनो सानदों नैबे बिनानावखौ, नैबे बिनानावखौ नाय, बियो मा गोरोन्थि दिनै मावदों बे आसामनि थाखाय, नोंथांमोना दिनै साननानै नाय। बिसोर उन्दै गथ'फोरनि जिउखौ साननानै नाय, बिथांमोना मा दाय मावदों दिनै बे आसामनि थाखाय। बिथांमोनाबोथ' थांना थानायनि अधिकार दङ। बिथां फासि मुखौ नाय, नैबे बिनानावखौ नाय, बे बिनानावा दिनै मा मिथिगौ मा गोरोन्थि मावदों दिनै बे बिनानावा। जों दिनै सानफ्रोमबो बिदिनो होखार जाबाय थागोन नामा? दिनै सोर बुजिगोन बे बिनानाव दुखुखौ, बे उन्दै गथ'फोरनि दुखुखौ सोर बुजिगोन दिनै जोंनि बर' लिडारफ्रा? आं दिनै सोरबा UPPL सोरबा BPF सोरबा बिजिखौ बुंनो सानाखै। बर' जोंहा गोदोर गोदोर लिडारफोर दङ, नाथाय दिनैल' नङा, दिनैनो सेथि नङा, बेनो जोबथा नङा, सिगांनिफ्रायनो जागासिनो दङ। जेब्ला आं बाजैनि दुखुखौ नुदों, गथ'फोरनि दुखुखौ नुदों, बयबो दिनै नुदों, नाथाय बिनि बिकल्प दिनै मा दं? दिनै जोंनि मन्त्रि MLA फ्रा माबाफोर डिसिसन होनो हागोन नामा? सोरबा प्रटेकसन होनो हादों नामा? सोरबा मिडियायाव दिनै बुंनो हादों नामा? नोंसोर सोंदो। दिनै बे उन्दै गथ'आ मा दाय मावखो, मा गोरोन्थि बियो? दिनै बेखौ सोर लांगोन, सोर फिसिगोन, सोर बहा लाना थांगोन, सोर जाहोगोन उन्दै उन्दै गथ'फोरखौ, बे बोराय बुरैफोरखौ सोर जाहोगोन? दिनै खावलायदों जोंनि मन्त्रि MLA बिथांमोनखौहाय, नोंथांमोनाबो खोथा बुंदो, नोंथांमोनाबो सानदो। दिनै बेबायदि अलखदनि समाव जोंनि गोबां लाइमोनफोरा रं डिसिसनबो लानो हागौ। মই ক'ব খোজোঁ, এই কণমানি ছোৱালী কি দায় কৰিলে, কি পাপ কৰিলে এই অসমৰ মানুহবিলাকৰ মাজত, এই ল'ৰা ছোৱালী কি দায় কৰিলে? আপোনালোকে মৰম কৰিব না ডাক্তৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা? আমাৰ ট্ৰাইবেলবিলাকক আপুনি কেতিয়াবা চাব না? মৰম কৰি সিহঁতৰ কাৰণে আপুনি কিবা এটা ব্যৱস্থা কৰি দিব না? আপুনিতো কৈছিলে বড়ো জাতিৰ শান্তি আহিল, বড়ো জাতিক যিবিলাকে BTRৰ বাহিৰত আছে সিহঁতক ছিকিউৰিটি দিম বুলি আপুনি কৈছিলে। আপোনাৰতো ল'ৰা আছে, আপোনাৰতো ল'ৰা আছে, আপোনালোকৰো ছোৱালী আছে, এই ছোৱালীৰ জীৱনটো চাওক, তাৰ মা দেউতা ক'ত থাকিব, ক'লৈ যাব? বিনম্ৰ ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ, প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ, আপোনালোকে আমাৰ ট্ৰাইবেল জাতিক সঁচাকৈ কি কৰিব খুজিছে আপোনালোকে চিধা চিধিকৈ কওক। চকুৰ পানী ওলাই আমাৰ জাতিত, এইটো ষ্টাৰ্টিংহে আমি ভাবিছোঁ। BTCটো হৈ আছে বৰ্তমান, আপোনালোকে নিউজত দেখা পাই আছে। অনুৰোধ কৰিছোঁ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, আপোনালোকে নিজৰ ল'ৰা, নিজৰ ঘৰত, নিজৰ ভাই ভনীৰ নিচিনা আমাক যেন ব্যৱহাৰ কৰে। Thank you.